बिटिआर ओनसोलनि मोनसेल' पलिटिकल पार्टी आरो माने द्वितीय माने नैथि पलिटिकल पार्टी हान्जा दङ होननानै जों सानजाया प्रमद बर'नि अनगायै इउपिपिएलनि अनगायै बिटिआर ओनसोलाव आरो माने द्वितीय माने पलिटिकल हान्जा दङ होननानै जों सानना लाया। बेखायनो दिनैनि दिनाव बिटिआर ओनसोल माने ओनसोलनि मोनसे गोख्रों मोनसे पलिटिकल पार्टी हान्जा जाय प्रमद बर'नि माने मावथांखि साननाय हनाय हाबाफारिजों दिनै बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरानो गोजोननो हादों, बयबो सानना लानो हादों। जोंनि ओनसोलनि जुदि परिबर्तन नांगौब्ला, जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोनांगौब्ला एकमात्र प्रमद बर'नि दैदेननायजों जागोन बेखौ साननानै गासैबो बे ओनसोलाव थानाय हारि माहारि बयबो दिनै इउपिपिएलनि फारसे माने मोजां मोननाय, इउपिपिएलनि फारसे बयबो माने फोथायनाय बे फैदों। जिहेतु दिनै बोसोरारि बे कनभेनसनाव बिबान सोलायसोल' जागोन, जिहेतु डिस्ट्रिक्टनि नोंथाङा सासे प्रेसिडेन्टमोन, सोलायसोल' जानायनि बेलायावहाय नोंथांनि गोसोआ माबोरै? जोंनि मोनसे पार्टिनि डिसिप्लिन हिसाबै संबिधानाव थाखानाय नेमफारि हिसाबै जोंनि इउपिपिएलनि जिल्ला कमिटि, ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटिनि मोनसे सेन्ट्रेल कमिटिया मोनथाम बिबानाव गाहाय आफादगिरि, जेनेरेल सेक्रेटारि सानै, बे साथामनि जिथु गनायथिखौ सेन्ट्रेल कमिटिया अलरेडि हरनाय जाबाय आरो बेयाव गोदानै आं बे आफादनिनो गोदान मोनसे आफादगिरि हिसाबै बिबान मोनफिननो हादों। आं साबायखर होदों प्रमद बर' बिथांखौ, इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि चिफ बिथांखौ, जे आंनि सायाव फोथायनानै आंखौ मोजां मोननानै आंनि सायाव गिदिर मोनसे आसा लाखिनानै आंखौ नैथि खेबनि थाखाय इउपिपिएलनि जिल्ला कमिटिनि आफादगिरि आंखौ होनाय जादों। आरो बे हिसाबै जों दिनै जोंनि आफादगिरि आरो जेनेरेल सेक्रेटारि सानैनि अनगायै जेसेबां जोंनि कमिटियाव बिबान दङ, बे बिबानखौ दिनै जोङो सुफुंनानै लानाय जागोन आरो बेनिनो मोनसे जों दिनै स्पेसियेल कनभेनसन खुंनाय जादों। आरो दिनै जिहेतु ट्रेक्टरनि सावगारिनि सान्थि दिया आरो ओमफ्राय गोथार बेनि सिङावहाय समाय लाबाय आरो मुंख्लंफोरनि सायावबो नोंथांमोना बिबार बावबाय। बेयावहाय मा खामानि मावनो लागोन? इउपिपिएलआ बेसेबां जों थांनो हागोन? जोंहा मोनसे प्रमद बर'नि दैदेननायाव जोङो जौसेयाव जौसे फोथायनाय दं जे जोङो फैगोन दिनाव जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा इउपिपिएलखौनो माने बजबना लागोन। आरो बे हिसाबै दिनै जोंनि जि मोनसे गुबै थांखि, सैथोथि थानांगोन, गोथारथि थानांगोन, अनलायनाय थानांगोन आरो सहायलायनाय थागोन। बे गासै थांखिखौ लानानैनो जिहेतु इउपिपिएल जोनोम जादों आरो बे हिसाबैनो दिनै बे फिरफिलानि गाबजोंनो गोरोबनानै दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'आ दिनै सरकार सालायबाय थादों, रायजो राजाखौ दैदेनबाय थादों। आरो बे हिसाबै फैगोन 25नि बिसायख'थियाव इउपिपिएलआ प्रमद बर'नि दैदेननायाव सरकारा फैगोन बे 100%।